नारायणपुराव जिबाथि बाक्सा जिल्ला इन्टारक्लाब उसु चेम्पियनशिप खुंफुंदों। बाक्सानि नारायणपुर उसु ट्रेनिं आरो कोचिं सेन्टाराव बाक्सा जिल्ला उसु गौथुमनि बानजायनायाव दिनै जिबाथि बाक्सा जिल्ला इन्टारक्लाब उसु चेम्पियनशिप खुंफुङो। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय दिनै नैथि सानाव हाबाफारि बायदि फुंनि समाव गौथुमनि फेफेलाखौ बिरहोयो आफादगिरि रैमोन बसुमतारी बिथाङा। गेलेथिलिखौ गोजा फिथा हानानै बेखेवनानै होयो महेन्द्र बर' बिथाङा। बे चेम्पियनशिप खुंफुंनायाव जिल्ला सिंनि खमैबो सा 60 सिनियर आरो जुनियर हौवासा हिन्जावसा गेलेगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जोङो बे समावहाय मेडियानि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो बाक्सा जिल्ला उसु आफाद हिसाबै साननैनि हाबाफारि लानानै 21 आरो 22 मार्च 2026 इं मायथाइनि बे चेम्पियनशिप गेमखौ जोङो खुंनो लादों। दिनै नैथि सान 22 मार्च बे सानाव जोंना गेलेगिरि बिथांमोना मोननै इभेन्टआव बाहागो लागोन। मोनसे जाहैबाय थावलु आरो मोनसे सान्दा। उसु होननानै बुङोब्ला बे सान्दा आरो थावलु मोननैयानो जायो। सान्दाया जाहैबाय मोनसे कम्पिटिशन, सानै प्लेयारनि गेजेराव बुलायलायनाय, बे मोनसे पइन्ट बेसिसआव जायो। आरो थावलुआ जाहैबाय डेमनस्ट्रेशन, बेवहाय साफा प्लेयारफ्रा गावबा गावनि जि पारफरमेन्स बेखौ देखायो। जोङो मिजिंथिदों जोंनि जायफोर प्लेयार बिथांमोना दिनै बाहागो लानो नागिरदों बे मेइन गेमावहाय, बिथांमोना गावबा गावनि बेस्ट पारफरमेन्सखौ होगोन आरो इयुननि समनि थाखाय स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि जि मोनसे बाहागो लानो हानाय मोनसे जैगथा बेखौ आरजिनानै लानो हागोन, आं बेखौ मिजिंथियो। बेवहाय जोङो दासिम हिसाब मोननाय बायदिबा सा 50 जि प्लेयार बिथांमोना बाहागो लागोन आरो मिथिनाय बायदिबा दान्दिसे समनि उनावहाय माखासे प्लेयारफ्रा सफैगोन मिथिदों। दा बेखिनि बेखौ बुंनो थाङोबा जों गोदानै दाफुंजानाय आफाद हिसाबै जोङो थामथि खेब बे बाक्सा जिल्ला उसु आफाद हिसाबै चेम्पियनशिपखौ खुंबोबाय। दा दिनै जोङो बेखिनि समावहाय, बे गोलाव समावहाय जोङो एक्सपिरियेन्स हिसाबै बेखौनो मोननो हादों जोंनि जिल्लानिफ्राय जायफोर सेलेक्सन जानानै स्टेटआव गेलेहैदों बिथांमोना स्टेट लेभेलनि जि कम्पिटिशन बेहाय बाहागो लानानै मेडेलिस्ट जानो हादों आरो बेनिफ्रायनो स्टेटनि सेलेक्सनाव माने सेलेक्ट जानानै माखासे जोंनि प्लेयारफ्रा जिल्लानिफ्राय नेशनेलाव बाहागो लाहैनो हादों आरो बिदिनो इन्टारनेशनेलाव बाहागो लाहैनो हादों। बे समाव जों नैबेखौ होनदों जे ससियेल मिडियानि जुग, मबाइलनि जुग, नैबे AI नि जुग, बे समावहाय जोंनि माखासे लाइमोनफ्रा जायफोर स्कुल फरायगासिनो दं, कलेज फरायगासिनो दं, बिथांमोना आखायाव फनखौ लानानै नेटआव बायदिसिना बोनाय मानाय बायदिसिना माने मिडियानि गेजेरजों फोसावनाय नंखाय बाखाय खोथा, गाज्रि भिडिअ बायदिसिनाफोरखौ नायनानै जोंनि लाइमोनफ्रा खेला दुलायाव गोसो होयै बेबायदिखौ जों नुनो मोनदों। नाथाय जायफोर प्लेयार बिथांमोना जोंजों उसुआव दंफायो, उसु गेलेनानै जायफोर मोजां मोनो, बेफोरबायदि फरायसाया दिनै बेबायदि माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय गोजानाव थानो हानायखौ जों नुदों आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोननि देहायाबो राफोद आरो बे खेलाखौ गेलेनानै माखासे जोंनि उसु गेलेगिरि बिथांमोनहा दा डिफेन्सआवबो साख्रि मोनबाय आरो मिजिंथि उननि समावबो जायफोर गेलेग्रा जुनियर गेलेग्राफोरा बेबायदि साख्रिखौ मोननो हागोन। जों नैबे उसु आफादनि आं आफादगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायगोन आरो आफादनि जानानै आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि जाखांफुनाय उन्दै फरायसाफ्रा नैबे उसुआव बाहागो लानांगौ। मानोना उसुआ बे खेला गेलेनायजों मेडेल मोननायजों लोगोसे, सार्टिफिकेट मोननायजों लोगोसे बे साख्रि मोननायनिबो मोनसे लामा थायो आरो बेजोंनो देरसिन मोनसे गावखौ दाफुंना लानो हानाय जाहैबाय गावनि देहाखौ राफोद खालामनाय। मानोना जों बयबो मिथिगौ देहायानो दोहोन। जों देहाखौ मोनसे खेला गेलेनानै जोङो फिदै लाखिनो हायो, बेमार आजारनिफ्राय जोङो आरायग' जानो हायो। स' बेनो जोंनि देरसिन मोनसे माबा। मिडिया पार्सननिसिम गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपआ जागायबाय। मानो होनबा मैयानिफ्राय जागायदों। जोंना मार्चनि 21-22 2026। दा जों बेवहाय मैयानिफ्राय जागायनानै मैया जोंनि जिखिनि स्टुडेन्टफोर बिसोरो फैनानै बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो गिबियावनो जोङो जोंनि अफिसियेलि खामानिखौ जों मावनानै लादों, जेरैहाय वाइट सुनाय बा फर्म साबमिट खालामनाय बायदिसिना बेफोरखौ जोङो मैयानि दिनाव मावनानै लाबाय। आरो दिनै 22 खालार नैथि हाबाफारि, बेहाय जोंहा नै दानि बावैसो जोंहा उद्बोधननि जाना थांखांबाय जे
साब जुनियर जुनियर बयस बे गेमा दिनैनिफ्राय जागायजेनगोन। लोगोसे नैबेखौनो आं फोरमायनो सानदों दिनै जोंनि 15थि बाक्सा डिस्ट्रिक्ट इन्टार उसु चेम्पियनशिपआव जायफोरहा जोंनो डनेसन बा जोंनि बे गेमखौ खुंनायाव मदद खालामदों बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर खालामो। मानो होनबा इयुन समाव जोङो जोंनि डिस्ट्रिक्टखौ डेभेलप खालामनो थाखाय जों जोंनि खामानिखौ आवगायलांगासिनो। बेनिखायनो जोङो जोंनि फिउचाराव जोंनि स्टुडेन्ट लाइमोनफोरखौ जों जाहाथे गोजौ लेभेलसिम लांनो हायो बेनि थाखायनो दिनै जोङो बिथां सारमोननिसिम जायफोरा जोंनि आफादखौ बा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपआव जायफोरा जोंनि थाखाय हेल्प होदों बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर खालामो। उननि समाव जाहाथे बेबायदिनो जोंखौ मदद खालामनानै जोंनि गोसोखौ आरोबाव माने उत्सा खालामो बेनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर खालामो।